ओ पांडाव चेने फेलिसिटेशन प्रोग्राम फाइमानि बागै बिलाइ के हामजामाया फारो आं खरकसा चेने एमले रोनो बुंग सालिया जतो एमले तेचेनि जतो एमडीसी जतोनो ओ पांडाव फाइमानि बागै आं पाइप्लेया हामजामा ते खुलमाया फारो ते बुचिनि AARC नि मेंबर बरमगना बीके रां खलसा बन बहायनो स्पेशली हामबाय माया फारो तेयु फाइचक फाइजाक सिने ओ आमसाइनि लुकुराव सिने ऑफिशियल स्टाफ सिने जोनाल वेस्ट नि चेयरमैन जॉइंट चेयरमैन वाइस चेयरमैन तेयु खोमलंग साबजन नि चेयरमैन बेलबारी साबजन नि चेयरमैन जतनो ओ पांडाव फाइमानि बागै बेलाय के हामबाय याफार जों जे फेलिसिटेशन प्रोग्राम खायने होनो चाहिए एक्चुअली किसा जों लेट हुई पाया हानि बांगै जेनि जतो एमले कतालगनो आं नाकार सानो जों देशा दायति जों खायनायनि दं माने हायफानो जेनि एमले रोनि बिसिङाव बरनि जानजा बिजि सिडुल दं माने बागै एक दिनाव बरनो मावानि ब्लै असुबिदा दिनैबो गोदोंमानि यागल प्रोग्राम खायफानो जेनि ते 5 जना एमले फाइमालिया बरक हायफानो जतन खबर मानजा फाइमे आफाना बरनो दिनैनो प्रोग्रामनि बिसिंति बरनो हामबाय याफारो जों जतनो खातम लायजा जेनि ओ एमले रगनो तैयै कताल जों एमले मालायमानि जेनि दफानि जाति जों जतनो जिउ जेनि दिप्रासा दफानि हामख्रायनि बागै बरक गोदोमा बोसोरावै आंदोलन खायफेजेरावबो दङो जबा खायफेजेरावबो दङो दिनै अपरचुनिटि माखा दफानि बागै बरक सामखायनायनि बागै जेनि एक्सपेक्टेशन ब्लेक गोबां जेनि एमले रनि बिसिंति फायनाय साल जेनि दफातैबो चाबजागै फायथों बरनि सामं हमंबाय जेनि दिप्रासा दफाराव जतनो हामख्राय उङै फायनाय आनि आसामन दङो दिनै जों बरनो पुना एकटा स्पेशल के फेलिसिटेशन दथानिबो जों बरनो गिफ्ट बा मोमेंटुराव स्पेशल कासे गाहाम खायै रयमालिया हायफानो जेनि हामजामोन जेनि वानसमोन थानसा दंनाय जों बरनो मानैबाय गाहाम रवै फुनुमाय आफानो जों बोखाबाय रलायनाय बोखाबाय हामजां मानि गायसा मोमेंटु जों बरनो रनाय जेनि जे ताबक कताल एमले र नेरो जतनो सिउ जतनो जेनि दफानि बागै खायनाय सालो सामं खायनाय ते खायैबो फायजा गोबांमा दं या आंगमनो कोयनानि मोसौबो दिनैनि जेनि ओ फेलिसिटेशन प्रोग्रामनि बिसिंति जेनि कथालायमोन जों दिप्रा हास्तेवतैबो ग्राग मा खायलेने जे ताबक जों तंमानिसाय जे ताबक तंमानिसाय जों बसकां फायनाय सालो तैबो गाहाम सामन खायलायै कथालायमोन बिसिंति ताङै जेनि दिप्रासा दफारावनो जों यूनाइटेडली बाहायके सामंनो जों डेलिभारि खायमानाय अमो जों साखालायनाय दिनै आं आसो सावनि नाया तानि के जेनि एमले रक जेनि एमबीसी रक जेनि एम रक जतनो जानजा प्रोग्राम सिडुल दंफिउ जेनि लीडर्स रकनि बिसिंतिबो जों कक खानालायनाय पाइथाक जरा आं निरनो कबनाय मोसौबो जेनि लीडर्स रक और सिनियर लीडर रक दंबो बरनि बिसिंति नांमानि कक रक जों खानालायनाय ते वानस जाने कक रक जों खानालायनाय पाइथागो जेनि किसा सिकन्ते चामंबो दंबो बनो बहायनो निरनो कबजाबो पाइथाक जरा दंबै थांबाय जादि आसुनि जों ताबक जेनि एमले कतालनो जों फेलिसिटेशन खायलेनाय हामबाय खुलुमबाय।